हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायहरबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय नै लोगो मोना दिनैसो ओंखाम गोरलै बिसिबांबा गोबावनि उनाव बयहाबो जाखांजोब्बाय लोंखांजोब्बाय खिखांजोब्बाय ओमफ्राय नै लोगो मोना दिनैसो ओंखाम गोरलै बेस्राफोर न' लुदोंमोन ना लोगोफोर न'आनो थाब जायासै नालाय ओमफ्राय आंखौ खामानि मावनो आवाज सावफान लिंहरदोंमोन ओमफ्राय खामानिफोरखौ मावखांजोबनानैसो भिडिअ लाबाय नै आङो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर जोंनाथ' ब्रह्म नालाय बिबारनि ओंखाम गोरलैयाव ओमफ्राय माबा संनांगौ गाइखेरजों माबा सङो थायस सङो लोगोफोर बे थायसखौ आंहा टाइल्स सोमफ्लांबाय थानो नागिरो लोगोफोर खिरबो होनो आरो लोगोफोर थायसबो होनो ओमफ्राय खिरबो होनो मोननैखौबो होनो दां आंबो बांद्राय मोजाङै मिथिलायलाङा सरि टाइल्स सोमफ्लांबाय थानो नागिरो आरो थायसखौ संबाय नै लोगोफोर आङो ओमफ्राय लोगोआ संनो रोङा नालाय रोंनाया रोङो मानो रोङा जानो ओंखाम बायदि संनायखौ आं संबाय नै गावहा दस्रा खामानि मावबाय ओमफ्राय आङो फुजा पानिनि गासिबो खामानिखौनो मावखांजोबनानै थायस संबाय नै लोगोफोर ओंखाम गोरलै गाइखेर माइरं गोरलैजों गाइखेरजों ओमफ्राय प्रसाद एसे होनांगौ नालाय नै लोगोफोर लोगोनि फिसाया केमेरामेन जादोंमोन आरो दसे फाग्लाया रागा खराथारहाय लोगोफोर गावनि बिसि गावसोरखौ भिडिअ लाबा आंखौ रागा जोंगोन नालाय ओंखायनो भिडिअखौ आङो बांद्राय मोजाङैनो फुल लानो हायासै आरो लोगोफोर अब्लाबो बेखौनो नायलांसाबबानो जाबाय नै लोगोफोर साम'साबो गोथार गैयानोहाय ओमफ्राय साम'स गोथार गैयिखायनो आवाज सावग्रा साम'सजोंनो लागायबाय आंबो एरनाया लोगोफोर आवाज सावग्रा साम'सजोंनो हामा जागोन ना लोगोफोर खोथा थुनो हरदो आरो अन गुन्दैखौबो लाङाखैदां अन गुन्दैया लांखादो होआखैदां अन गुन्दैया होआखैदां होथ'वाखै अन होआगारा माबा सिन्दुरसो थुग्रोफ्लांदोंदां नै आंना फिसाजोआ गेलेगासिनो दं थादो आइदो बावनो डिस्टार्ब दाखालै सना दे आयु हाबाब डिस्टार्ब खालामनाङा फैनाङा मामि फैनाङा आं ओंखाम संदों बिफाखौ मादै मोनाव ओंखाम जाहैनांगौ बैयाव हाग्रा बारियाव दुब्लि बारियाव होननानैसो बुंबाय थाबाय दहाय बारियाव होननानै बुजियाखैमोन हा ए र' बामगोन मा र' ओइ नायगोरलाय नों खरसखौ नायगोरलाय माइरंआ गेबें नामा एसे जाबाय मोनखाबाय बांद्राय लाथा लुथाबा जानोसो सुखुवा बैखौ हानांगौमोन हायासै आं ओरैनो होबाय बै गोजा गोजि हानांगौमोन जाया गार आवाज सावनो मन्दपाव जिरायजोब्बाय नै जों लोगोफोर गोसोखौ बोरैबा मोनलायलायदोंना फुजा होफानो मोननानै आं रावनावबो बिदि सावफाफेरनो मोनाखैमोन खामानि मावनो बिदि जायाखैमोन ओमफ्राय लोगो मोनाव फार्स्ट टाइम लेंहरजाबाय आरो फार्स्ट टाइम बिसिनाव खामानि मावमोनबाय फुजानि गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोफोर बोरैबा मोनलायलायदों गावखौनो गाव रोंजोबनाय बोरैबा मोनलायलायदों रोंनाया रोंखाबाय लोगोफोर आं खामानि दामानि फुजाफोरनिखौ खावसेयानो मावनो रोंजोब्बाय आङो ओमफ्राय खावसेखौ रोङाखै आरो सोलोंनो दंबावो एसे फुजा पानि होखांनानै नै लोगोफोर लाब्राजों थाइसुरिनि जौ फिसिनाय लोंबाय बिस्रा खांग्रेमा थाइसुरि बिदि बायदिसिना जौ फिसियो नालाय थाइसुरिनि जौ फिसिनायखौ लागावबाय जों बैसागुनिखौ ओंखामबो जाहोलांबाय नै लोगोफोर लोंखांनानै ओंखामबो जाबाय थाइसुरिनि जौ गोग्गोम लोंखाबाय आं लोगोफोर फेनाय मोनलायलायबाय खर' सालायलायबाय फार्स्ट टाइम जिउआव थाइसुरिनि जौ मोनलोंजेनबाय ओरैबायदि बोरमा दाउ दङ लोगोफोर सैमाफ्राबो नै आयो खाख्रेबख्रेब खुख्रेबख्रेब माबायदि सैमा फिसिखो नै दालि ओंख्रिखौनो खोख्लैलांनानै सुनांबाय नै ओइ फेन गाना मा गाना गोजानाव दा थांखा खिन्थु दे रिल्स बानायनो नागिरदां लोगोफोर आं दा रिल्स बानायनो नागिरदों देलायाखैबो मायाखैबो बेमपार्टिजों नङाबा बानायनो नागिरदों नंगौथ'